हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा गोबां कमेन्ट्स फैयो बेनि थाखायनो बे भिडिअ खालामबाय BTC आव बेसेबां पोस्टआ लांदां जाना दङ आरो साख्रि ओंखारगोन ओंखारा दा लोगोफोर गिबियावनो बुंनो सानदों बे भिडिअआ जेबो पलिटिकल इनभल्व गैया स' लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो आंनि आपडेटआ खालि जबनिल' जि आपडेट फैयो बेखौनो होयो आरो नोंथांमोना शेयार खालामो दा जायखिजाया Gr.3 आरो Gr.4 ओंखारगोन BTC आव आरो मा डिपार्टमेन्ट थागोन बिनि सायाव आपडेट लाबोदों दा मासिया दङ लोगोफोर 1100 दं होनना बुंदों मिडियानि गेजेरजों दा बेनिफ्राय जोंहा अफिसियेल वेबसाइटखौ मिथिनांगौ जायो जेब्ला साख्रि ओंखारगोन BTC नि वेबसाइटखौ मिथिनांगोन बेनो जाबाय bodoland.gr.3 स' नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव फैनाय लोगो लोगोनो बेबादि साख्रि ओंखारदोंमोन सिगाङावहाय कन्ट्रेक्चुएल जब ओंखारगासिनो दंमोन सिगाङाव जायफ्रा एलिजिबल जादों एक्सपिरियेन्स गोनां बिथांमोनखौ लानाय जाबाय आरो बिनि फाइनाल लिस्टखौबो होनाय जाबाय एपइन्टमेन्ट लेटारखौबो होनाय जाबाय बेनो जाबाय ससियेल वेलफेयाराव वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना जायफ्रानोखि वाकिं इन्टारभिउ होदोंमोन फाइनाल लिस्टआ ओंखारबाय आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय जाबाय अनलि 1 इयार बे मोनसे प्रजेक्टनि थाखाय स' बे वेबसाइटआ जाबाय bodoland.gr.3 नोंथांमोना बेयावनो साख्रि मोनगोन जेब्ला अफिसियेल साइट नोंथांमोना रिलिज खालामनाय मोनगोन अफिसियेल नटिफिकेसन बेयावनो नोंथांमोना नटिफिकेसन मोनगोन आरो एप्लाइखौ खालामनो हागोन बेखायनो नोंथांमोना मिथिनाया जोबोर इम्पर्टेन्ट देन बेनिफ्राय मा डिपार्टमेन्टआव ओंखारगोन बेनि सायावनो आपडेट लाबोदों दा लोगोफोर बे सर्सआ जाबाय मिडियानिफ्राय दा नायदो नोंथांमोना 1100 भेकेन्सि दं होनना बुंदों नोंथांमोना जेरै फरेस्ट बेनिफ्राय PWD PHC इडुकेसन आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट हमना ला हेल्थआवबो दङ होनना बुंदों गासै लांदां जाना दङ दा बेयाव साख्रि ओंखारगोन बेखायनो अफिसियेल साइटखौ जों मिथिनांगोन बे 1100 भेकेन्सि ओंखारोबा Gr.3 आरो Gr.4 थागोन बे पस्टआ स' नोंथांमोनाथ' मिथिबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव भेकेन्सि दङ होननानै सिगांनि गभर्नमेन्टआवबो बे BTC आवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिलिज जाखांबायमोन नाथाय बे केन्सेल थांदों देन बिनिफ्राय गोदान फैगोन होनना बुंदों जेराव नोंथांमोना 400 नि खाथियाव भेकेन्सिखौ मोनगोन एबा बाराबो मोननो हागौ जेब्ला अफिसियेल नटिस फैयो BTC निफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बे बोसोराव आसा गैखाला बे डिसेम्बराव आसा गैला बाट नोंथांमोना बेबायदिनो जानुवारि फेब्रुवारियाव चान्सखौ मोननो हागौ 100% दे बेनिफ्राय आउट अफ BTC नियाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जेबो जिंगासिनो गैया जायफ्रानोखि BTC आव गोलैया अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नाथाय पस्टिंआ खालि BTC आव जागोन देन बेनिफ्राय आसामनि जब ओंखारबा जेरै BTC नाबो हायो थिग बेबादिनो आसामाव पस्टिं जागोन आसामनिब्ला अके बे 1100 पस्टआव नोंथांमोना BTC नङाब्लाबो एप्लाइखौ खालामनो हायो जेबो नङा आरो सिगाङावबो हादोंमोन देन बेनिफ्राय लोगोफोर मोनसे अफिसियेल वेबसाइट दंबावो इडुकेसननि जेब्ला इडुकेसनाव भेकेन्सि ओंखारगोन अब्ला नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौबो मिथिनांगोन देन जों बेखौ नायनोसै फैदो दा बिनि अफिसियेल वेबसाइटआ बेनो education.bodoland.gr.3 स' नोंथांमोना बेयाव फैनानै जेब्ला इडुकेसन लाइनावहाय भेकेन्सि ओंखारगोन Gr.3 Gr.4 अब्ला बेयाव नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो 8 पासनिफ्रायनो हागोन आप टु डिग्री पाससिम मानोना Gr.4 होनोब्ला 8 पास जाखायो नालाय स' बेयावबो गासैबो अल आसाम केन्डिडेट्स बेयाव एलिजिबल जागोन नाथाय नोंथांमोननि पस्टिंआ BTC आव जागोन बेयावबो सेम प्रसेस दाखालिबो बेयाव ओंखारदोंमोन स्कुल एडप्शननि थाखाय प्रग्राम ओंखारदोंमोन दा बिनि फाइनाल लिस्टखौ होथ'वाखै बा इन्टारभिउखौ लाथ'नाय जायाखै जेब्ला बिनि सेलेक्टेड लिस्टआ फैगोन एबा इन्टारभिउनि थाखाय लिस्ट फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बे मोनसे स्कुल एडप्शन प्रग्राम प्रजेक्ट ओंखारदोंमोन जेराव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन दा जायखिजाया जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेटखौ लाना फैगोन